Memang iki ekspek yang Allah juga besar kepada. Kesemuanya kau bisa. Oh, begini mana dulu nanti. Jadi satu kali ada dulu nanti. 너희 비기들 무마우정 시그랑 내가고 너희 사이스 고정 한 번이거든. 배우주통날 사프롬니 바크나이나이정 엉카나이 베라우풀코 능 큰하나니 능 고마마이는 롱자된 우정 포타이 능 जोंनि रोजाबनायखौ जोंनि रावफोरखौ नों खोनासंग्रा इसोर बेनिखायनो प्रभु नोंनि सेराव जों नोंखौ संग्रिनो जों फैदों नों जोंनि बिफा हामबाय होनदों नोंनि बेबायदि गेदेर मुंखौ नों जोंनो फोरोंनायनि थाखाय बेखौनो फोथायनानै जोंनि बासायगिरि प्रभु जिसु ख्रीष्टनि मुङै हामबाय होननानै बे आर'जखौ बिबा आमेन बयबो जिरायदो Boro Baptist Conventionनि दिनैनि मोनाबिलिनि सिबिनाय समाव नोंथांमोन बयखौबो जोंनि रोजाबग्रा दामग्रा हानजानिफ्राय बयखौबो बरायना थाबाय जोंनि बर' ख्रीष्ट मेथाइनिफ्राय नम्बर 1 मेथाइखौ जों रोजाबनि आंनि इसोर How great thou art आंनि इसोर जेब्ला आङो नुथारो बेनिखायनो जों बेखौ खुलुमनानै सिबिनानै जों रोजाबनि जोंनि गोसो गोरबोजों सैथो गोसोजों जिसुनि मुङाव जों लोगोसेयैनो रोजाबनि
Hãy subscribe cho kênh Ghiền Mì Gõ để không bỏ lỡ
Thank
See